Hello लोगोफोर खुलुमबाय दै नार्जारि YouTube चेनेलाव आरोबाव फिन खनसे बरायहरबावबाय लोगोफोर दिनै जोंहा बिराद दुखुनि बाथ्रा लोगोफोर जोंनि बाबानि बिफा आबौआ दिनै जोंखौ हरखाब नागारलांबाय दिनै बेनि थाखायनो नोंथांमोननो शेयार खालामनो होननानै ससे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो शेयार खालामबाय लोगोफोर दा मा जानानै थैया होनोबा प्रेसार आरो सुगारबो दंमोन प्रेसार स्ट्रोक जाबाय बा लाबोदोंमोनबो डक्टरनावहाय दा आरएनबि सिभिल हस्पिटालावहाय क'क्राझाराव लाबोदोंमोन लाबोनानै फुङावनो नायबाय आङो आबौखौ नायनानैहाय आबौनि जेखुनु सिटि स्केन बा ब्रेनखौ नायनाय जायो सिटि स्केन खालामनानै बेखौ सिटि स्केन खालामनाय प्लेटखौ नायबाय आरो आङो नायबा आबौनि सिटि स्केन खालामनाय प्लेटआ गासिबो अलरेडि सिटियाहाय बेनाव ब्रेनाहाय गासिबो ब्लिडिं जाखाबायमोन आरो नायबाय आङो आरो डक्टरफ्राबो होनबाय बेखौ जेरावबो फाहामथाय लानो हानाय नंला बा फाहामनायनि जेबो बेबस्था गैला अलरेडि बेना ब्रेनाहाय डेमेज जाखाबाय होननानै बुंबाय आरो डक्टराबो आरो अलरेडि लेफ्ट साइडनि मेगन आथिं आखाइ अलरेडि स्ट्रोक जाखाबाय आरो आबौनाहाय दा नायबाय आङो आबौ आबौ होननानै गाबज्रिबाय आङो आबौ आबौ होननानै गाबज्रिबायबा जेबो हुस गैला बे खर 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 खुगाजोंल' हां लायो खुगाजोंल' हां लायै लायै गेजेर गेजेर मैया नायदोंमोन आङो क'क्राझार सिभिल आरएनबि सिभिल हस्पिटालाव मैया लांनानै डक्टरफ्रा रायलायबाय बा बेखौ ट्रिटमेन्ट लानो हानाय नंला होनना बुंबाय दा गेजेर गेजेर आङो नांला न'आव लांदो जा जायो गावनि खाफालसो होनना बुंबाय दा बे आबौआ जोंना दुइटायावहाय दिनै दहाय बेलासिनि दुइटायावहाय जोंखौ नागारलांबाय आरो आबौआहाय बिराद दुखुनि बाथ्रा आबौआदि जोंखौ नागारलांबाय बा आबौनि अननायखौ जों बावनानै थानो हानाय नङा बा आबौखौ अराय सम गोसोखांनो थाखाय दिनै आं इउटुब चेनेलाव होनाय जाबाय गाज्रिबाबो मोजांबाबो बिबौ उन्दैनिफ्रायनो जोंखौ अनबोदोंमोन एसेबाबो गोसोखांनाय थाबाय आरो आबौखौ आङो हाजासे दा आबौनि थैनाय समाव गोथै सहआव आङो ओंखाम खबसे दौहैनो हायासै बा थांनो हायासै आंनि फिसाखौ लानानै आं इसे गोजान मारै थांनो होननानै आङो थांनो हायासै आरो मामिखौ लानानै बेनि थाखायनो आबौखौ आङो थैनाय समाव ओंखाम खबसे दौहरनो हायैनि थाखाय बिराद दुखु मोनदों आरो आं गोसोखांदों गोसोआव गाबखांनाय फैयो एसेबाबो बिराद गोसोखांनाय थाबाय आरो आङो आबौखौ हाजासे दा गोसोखांबाय थायो दाबो दं आबौआ जोंना दाबो दं फिसौफोरखौ थांबा ओंखाम जानो मानो लिंहरो अनो एसेबाबो गोबावजों लोगो मोननाय होननानैहाय बे जिखिनि बुरि मानसि भिडिअआव बा ओंखाम दौदों आबैया बेनो आबै आंनि आबैया दासिमबो दं आरो बुरैनानैबाबो आबौआ गोरायैनो दंमोन जेबो जायाखैमोन खामानि दामानि मावनो हायो बा साइकेल सालायनानै बाजाराव थाङो मोन आरो दा माथो खालामबावनो गावनि खाफाल जाहैबाय आरो खेनसेनो स्ट्रोक जानानै बे आबौआ बे सायाव थांना सायाव गासिबो एफा एफा खेबजोबनानै दं बिबार गोदो गोथांनि बायदि रागा रागि थैग्रोनानै सिगिलाबायबा दाथ' जागोनसो उननि साखाबाय ओरैहाय बैजों खोलाजों गावो ओरैबो गिदिं गिदिं गावनांगौ जेरैबो
Eh,